खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दासान्दि UPPL राजखान्थि हान्जाया मोजां खामानि मावनायफोरखौ नुनो मोन्दों। बेबादिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि सुरेन्द्रपुर गामियाव मैया बेलासियाव आसाम केबिनेटनि मन्थ्रि मानाव गेदेर उरखावग्रा ब्रह्मआ बान्दो लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों होनना मिथिनो मोन्दों। बिथां मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बे बान्दोफोरखौ 1,32 लाख रां बाहायनानै लुनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। बिथां मानाव गेदेर मन्थ्रिया बुंनाय मथेब्ला बेखौ आबुङै लुफुंनांगौब्ला स्टेट नङाब्ला नेशनेल स्किमनि गोनांथि जागोन होनना फोरमायबावदों। नैथि रादाबाव दं अरुणाचल प्रदेशनि नामसाइनि जिल्ला मेजिस्ट्रेटआ गासै थाइकमथि सिंफ लाइमोनफोर आरो आदिबासि लाइमोनफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायनि फिननायाव SRICनि सेक्सन 144 जों होजानाय गोहोफोरखौ बाहायनानै होबथाग्रा बिथोनफोरखौ मावफुंदों, जायनि जाहोनाव आयेन आरो आब्रुथिनि जेंना सोमजिदों होनना मिथिनो मोन्दों। बे बिथोना नैथि माइल नामसाइनिफ्राय APIL कल'निसिम मोनसे समावनो 4नि बांसिन सुबुंफोरनि जुथुमनायखौ होबथायो। बेजों लोगोसे सिलाइ, दाउ, बोरला आरो थिर बायदि गिथावना हाथियारफोर लाखिनायखौ बन्द' खालामनाय जादों। जिल्ला कमिशनारआ गोसो होनानै बुंदोंमोन दि बिथोनफोरखौ सिफायग्राफोरा आयेननि थि राहाफोरनि सिङाव आयेनारि बिजिरनायनि मोगा-मोगि जानांगोन। मैया 14 जानुवारि 2024 मायथाइनि मोनायाव नामसाइनि अल थाइ खामथि सिंफ लाइमोनफोर आरो आदिबासि सेंग्राफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायनि उनाव बेखौ खालामनो गोनां जादों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मैया क'क्राझार जिल्लानि कसुगाव जलेश्वरीआव जानाय एबसुनि खुंगा 55थि जथुम्मानि जोबथा सानाव फुंनि समाव गोजोन हानजा सुरो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि आरो बिटिआरनि EM उकिल मुसाहारि बिथांमोनहा जौ जुवा, गान्जा आरो उन्दै बैसोआव हाबा जानायफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना स्लगान होनानै हानजा सुरदों होनना मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियाव सानजा क'क्राझार बियाबनि MLA मानाव गेदेर लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव लाइमोनफोरा ड्राग्स बाहायनानै एबा जौ जुवा बायदि बायदिजों जिउ खहा जागासिनो दं। बेनिखायनो बे फेग्रा बेसादफोरनिफ्राय हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों होनना बुंथिदों। ब्रैथि रादाबाव दं मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'आ क'क्राझारनि खौरांगिरिफोरनो 6 मासनि गाहाम हामलायनायनि मुङाव ना राननानै होदों होनना मिथिनो मोन्दों। बे नाखौ मोननानै क'क्राझारनि खौरांगिरि बिथांमोनहा जोबोद गोजोननाय मोन्दों होनना खौरां मोन्दों। गुबुन मोनसे खौराङा जाबाय मैयानि समावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गसाइगाव सहरनि श्री श्री सेवाश्रमाव स्वामी बिबेकानन्दनि मुसुखा गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं मोनसे मुगैथाव जाथाय जादों। बे जाथाया जादों केरालायाव ट्रेनाव सासे आइजोखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय 44 बोसोर बैसोनि सुबुंखौ खानाय जादों। ट्रेनआ कटायाम स्टेशननिफ्राय ओंखारलांनायनि उनाव बे जाथाया जादोंमोन आरो 22 बोसोर बैसोनि आइजोनि अजदनि सायाव बिथा खालामनानै बे जुदान आखुनि हौवाखौ खायमखुलायाव बोख्लायनानै खानाय जादों होनना खौरां मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।